लांहिनाव पद्मश्री सर्बेश्वर बसुमतारिखौ बरायदों। भारत सोरखारनिफ्राय ब्रैथि देरसिन सिभिलियान एवार्ड पद्मश्री बान्था मोनगिरि पद्मश्री सर्बेश्वर बसुमतारिखौ शनिबारखालि कार्बि आंलं जिल्लानि लांहिनाव बरायदों। शनिबारखालि फुंनि 11 रिंगायाव कार्बि आंलंनि गुबुन गुबुन आफाद आरो गौथुमफोरा पद्मश्री सर्बेश्वर बसुमतारिखौ बरायदों। बेजों लोब्बा लाना सा 100निबो बांसिन आबादारिफोरखौ लानानै मोनसे सांग्रांथियारि मेलबो खुंनाय जायो। कार्बि आंलं जिल्लानि कछारि समाजनि आफादगिरि दलसिं बसुमतारिनि आफाद सामलायनायाव खुंनाय बे सांग्रांथियारि मेलाव नेहाथारि सनाराम बसुमतारिया थांखि बेखेवनानै होयो। बबेखानि पद्मश्री सर्बेश्वर बसुमतारिखौ बरायनाय हाबाफारियाव कार्बि आंलं जिल्लानि बर' साहित्य सभा, एबसु, आबोब, गावबुरा आफाद, आबादारि आफाद, कछारि समाज आरो गुबुन गुबुन माहारियारि आफादफोरा बाहागो लादोंमोन। लांहिनाव पद्मश्री सर्बेश्वर बसुमतारिखौ बरायदों। भारत सोरखारनिफ्राय ब्रैथि देरसिन सिभिलियान एवार्ड पद्मश्री बान्था मोनगिरि पद्मश्री सर्बेश्वर बसुमतारिखौ शनिबारखालि कार्बि आंलं जिल्लानि लांहिनाव बरायदों। शनिबारखालि फुंनि 11 रिंगायाव कार्बि आंलंनि गुबुन गुबुन आफाद आरो गौथुमफोरा पद्मश्री सर्बेश्वर बसुमतारिखौ बरायदों। बेजों लोब्बा लाना सा 100निबो बांसिन आबादारिफोरखौ लानानै मोनसे सांग्रांथियारि मेलबो खुंनाय जायो। कार्बि आंलं जिल्लानि कछारि समाजनि आफादगिरि दलसिं बसुमतारिनि आफाद सामलायनायाव खुंनाय बे सांग्रांथियारि मेलाव नेहाथारि सनाराम बसुमतारिया थांखि बेखेवनानै होयो। बबेखानि पद्मश्री सर्बेश्वर बसुमतारिखौ बरायनाय हाबाफारियाव कार्बि आंलं जिल्लानि बर' साहित्य सभा, एबसु, आबोब, गावबुरा आफाद, आबादारि आफाद, कछारि समाज आरो गुबुन गुबुन माहारियारि आफादफोरा बाहागो लादोंमोन।